Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा बिग आपडेट सफैदों बेनो जाबाय Directorate of Forensic Science नि आन्डाराव नोंथांमोननि Scientific Assistant post फैदों जेराव नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबनाय लोगो Grade 3 पोस्टआव नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन सोलिगासिनो दङ। दा जोङो गोबाव खालामा अफिशियेल नोटिफिकेशन नायगोन बिनि सिगां मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोना भिडिअ नायजोब अब्लासो बुजिगोन डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो सोर सोर एप्लाइ खालामनो हाया होननानै स' नोंथांमोना भिडिअ नाय आरो 10 सेप्टेम्बर जानाय लोगो एडिआरनि माखासे आपडेट फैनायनि चान्सआ दङ जेराव 22,000 भेकेन्सि आरो जायफ्रा अरुणोदय स्किमाव एप्लाइ खालामदोंमोन गोदानफ्रा 10 सेप्टेम्बराव हाबनायनि बाथ्रा होदोंमोन जेब्ला हाबो स' नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन एन्ड अफिशियेल नोटिफिकेशन नोंथांमोना बेनिफ्रायनो डाउनलड खालामना लानो हागोन आरो अनलाइन एप्लाइ खालामबा नोंथांमोनानो माखासे प्रसेस दङ बेयाव नोंथांमोना थांनांगोन माखासे डिटेल्सनि गेजेरजोंहाय बेनि सायाव थ' नोंथांमोना लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव डाइरेक्ट चेक खालामबानो बे अफिशियेल साइटआव नोंथांमोना फैनो हागोन स' भिडिअनि डिसक्रिप्शनाव लिंकआ दङ दा जोङो अफिशियेल नोटिफिकेशन बेयाव नायनोसै जे बे पोस्टआव सोर हामारो हाया हौवाफोर हिनजावफोर दा बे जाबाय जोंहा अफिशियेल नोटिफिकेशन दा पोस्टआ गासै दङ 36 नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों आरो माखासे सेन्टार्स दङ स' बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जे जायनोखि नोंथांमोना फरेन्सिक साइन्सनि आन्डाराव स' नोंथांमोना मोनगोन देन बेवहाय माखासे सेन्टार्स दङ बेखौ नोंथांमोनाहाय गोजौआव नायनानै लाबानो जाबाय आरो बे पोस्टआ जाबाय साइन्टिफिक एसिस्टेन्ट बेवहाय होनाय दंखायो देन बेनिफ्राय जोङो स्केल पेखौ नायगोन बेनिफ्राय पोस्ट वाइसआवबो दङ आरो रिजार्भबो दङ देन जोङो फार्स्टआव स्केल पे नायोबा 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 दा ग्रेड पे जोबोर बुरजा 7,600 पर मान्थ नोंथांमोना मोजां सेलारि मोननो हागोन एन्ड बेनिफ्राय एसटि खथायाव सासेल' दंबाबो आनरिजार्भ केटेगरियाव नोंथांमोना जुदि मोजां नाम्बार मोनोबा थांनो हागोन एन्ड बिनि माखासे मेल फिमेल नोंथांमोना गासैबो बेयाव एलिजिबल जागोन एन्ड बेनिफ्राय क्वालिफिकेशन होनोब्ला स' बेसिकेलि बेवहाय साइन्सनि जानांगोन आर्ट्सआ हानाय नङा दा जोङो राइट साइडआव नायोबा नोंथांमोना बिएससि केमिस्ट्रिनिफ्राय फरेन्सिक साइन्सनिफ्राय नोंथांमोना माखासे साबजेक्ट थानांगोन एन्ड बेनिफ्राय बटानि जुल'जि एन्थ्रप'ल'जि दङ बेनिफ्राय नोंथांमोननि बाय'टेक्न'लजि दङ स' बेनिफ्राय बिएससि फिजिक्स बा इलेक्ट्रनिक्स दङ स' नोंथांमोना बे लेभेलनिफ्राय दङबासो बे पोस्टआव नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन दा बेवहाय आर्ट्सआ हानाय नङा एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव भिडिअ फैगासिनो दङ बेलेग पोस्टनि स' नोंथांमोना नायनो दाबाव दा जायफ्रा नोंथांमोना इन्टारेस्टेड दङ बे पोस्टआव नोंथांमोना एसटिपि खथाया खमबाबो आनरिजार्भ केटेगरियाव स' नोंथांमोनाहाय एग्जाम होनो हागोन जेबो नङा जुदि मोजाङै जुदि नाम्बार मोनोबा एन्ड बेनिफ्राय पिडब्लिउडि केन्डिडेट्स नोंथांमोना बे पोस्टआव हानाय नङा देन बेनिफ्राय दानिया जों माखासे क्राइटेरिया नायबावनोसै जेराव बैसो दङ बेनिफ्राय माखासे डिटेल्स दङ एग्जाम डेट गासैबो नोंथांमोना माखासे डिटेल्सनि गेजेरजों मोनलांबाय थागोन एन्ड बेनिफ्राय जों गाहायाव फैनाय लोगो डिटेल्सखौ नायनोसै दा बैसो स' बैसोआ गाहायसिना जाबाय 21 इयार्स जाथारनांगोन अके एन्ड बेनिफ्राय मेक्सिमाम जोंनि एसटिपिआ जाहैबाय 45 इयार्ससिम आरो नर्मेलाव 40 इयार्ससिम बेवहाय जायफ्रा 21 इयार्सनि गाहायाव सानदों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा एन्ड बेनिफ्राय दानिया हाउ टु एप्लाइ होनोबा नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन मोजाङै नोंथांमोना माखासे सिस्टेमनि गेजेरजों अनलाइन खालामनांगोन एन्ड अफिशियेल वेबसाइटआ बेयावनो दंखायो नोंथांमोना होनायाव स' नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय एन्ड बिनि लास्ट डेटआ 30 सेप्टेम्बरसिम थागोन आरो एडमिट नोंथांमोनाहाय थाबैनो मोनगोन मानोना एग्जामा जागोन नोंथांमोना थाबैनो दा एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन 7 अक्ट'बरनिफ्रायनो नोंथांमोनाहाय स' नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बे एडमिटआवनो गासैबो एग्जाम डेटआ थागोन आरो बे एग्जामनि टटेल मार्क्सआ जाबाय 100 एन्ड एग्जामा जाबाय रिटेन टेस्टआव 70 आरो स्किल टेस्टआव 30 दङ स' नोंथांमोना बेवहाय नायदो एन्ड बेनिफ्राय जायफ्रा क्राइटेरिया गोरोबबाय नोंथांमोना अनलाइन खालामदो स' बेनोमोन ग्रेड 3 पोस्ट आसाम स्टेटनि